मोखां सुनाय मानि मोखां माबा फुग्रा मोखां फुरजा अख्ल'ग्रा फुनो ना मोनायाव फुननानै थाबाय थायोना फुना मोना सान बुरै नुदोंथ' नोंखौ मा होनो गावखौ गुफुर जानायनि गोसोमखौ गुफुर खालामनो नोगोद नाजायो ओमफ्राय नाय माबायदि सिनायजोबदों बे गोलोमानसो जायो आंना गोलोमो दख'ना मालाय गुफुर जाबायथ' नोंनिफ्राय गोलोमनानै जाबावो नोंनिफ्राय जोंना बांसिन गोलोमो सहायलायनो हायै थांसोबो आं हा बिदिनोबाबो नै टाउनाव थाबा मानसिया न' सिङाव थाबाय थाबानो गुफुर जाखायो आयै आयै हाय हायो आंबो मानसिफ्रा मा खालामगोन जाखाया दिखौ आलु बाथोन जां गोथाव जायोना आयौ फारसेफ्रा जन्म थांनायफ्रा बबेबा बेदर दाउ बेदर अमा बेदर जानो थाङा बिसोरो मोनामदों खोमा दिनै मिथिं दंदों बिदि How to take out? नै न'आवनो मम' बानायना जानो नागिरदों लोगोफोर जानोबा फै आलासि फैदों जोंनाव आं बिसोरनो जोंनाव जाग्रा दाबो जेबो रेडि जाथ'वाखै साहाफोर दङ बेखौ होबाय ओमफ्राय साहा खाबनै आरो दुखु मोनो दस्राफोर जेबो मोनजानाय नंला बेखौनो जाथोंसै एसां मोजां मोनो नोंखौ बुगानदां आं होयो जाबाय माबा आखाइयाव जेवारि बेखौनो आं रोंखाया बेखौ मोनथार रंसारिखौ लोगो मोनफिनबाय जोंना एक्टरखौ आंना एक्टरा बेनो जागोन नेक्स्ट भिडिअनिया नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो बिथाङा एक्ट्रेस नंला दासान्दि एक्टर जाबाय नोंथांमोना सापर्ट खालामदो माने एक्ट्रेसाव थाला बियो सेन्स जाबाय एक्टर जाबाय जोंहा रिल्स बानायनो मोनसे ना दे दोनदो बेयावनो साहा लोंनो नागिरदों मानसिफ्राबा जालाबायनायखौ साहा बेखौ फट' खेबनांगौमोन होननाय फट' खेबलाय माने बिथाङा दासान्दि फेसबुकआव एसे एक्टिभ थादों आरो ना बेखायनो फट'फोर खेबनांगौनो जानोसै गाइखेर साहाखौ पापरजों सोर सोर जायो कमेन्ट खालाम दे खाना रायलायनायसो गैया जेबो रायलायनायखौ नुगोना आं रायलायनोनो बासिदे ब्लगावहाय मा होनना रायलायगोनसो मोनो